आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव मोनसे गोदान कन्टेन्ट नोंथांमोननिसिम लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली आथिखालाव बर'फोरनि गेजेराव जिथु गिख्रांथाव थासारि सोमजिदों, बे गिख्रांथाव थासारिया बिसिनिफ्राय बिटिआरनिफ्राय बिटिआरसिम बर'फोरनि फारसे राजनिति भाबै सरकारि बिथिंनिफ्रायनो होन बा बर'फोरनि खायसे दैदेनगिरिनि बिथिंनिफ्रायनो होन जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल खालामनाय खान्थिफ्रा गोदोनिफ्रायनो सोमजिबोबाय थादों आरो जोंनि गेजेराव जि थासारिखौ लानानै बर'फ्रा गावनि गादिखौ माबायदि रैखाथि खालामनो हायो आरो गाव माबोरै गोजोरै बिटिसिआव बा आसामनि खायसे बिफानफोराव राजनितिफ्राव माबोरै गायसननानै गावखौनो गागि मन्त्रि एमएलए चिफ इएम एमसिएलए जानो हायो, बेखौल' सिन्था खालामनानै साननानै खामानि मावबाय थानायखौ जों आथिखालाव बर' दैदेनगिरिखौ जों नुबोबाय थादों। नाथाय माखासे थाखोनि मानसिफ्रा बर' जातिनि थांनाय थैनाय राव हारिमुनि सोदोमस्रिनि खोथाखौ लानानैनो हर सान खामानि मावबाय दं आरो बिथांमोना जिरन गैयै खामानि मावनानै बर' जातिखौ दिनैनि थासारिसिम लाबोदों आरो बर' जातिखौ दिनै बुहुम दरबाराव बिथांमोना सिनायथि होदों। बिथांमोनखौ जोंनि गोरबो बिखानिफ्राय थेंक्स होनांगोन, साबायखर होनांगोन, मानोना बिथांमोननि थै गोलोमदै आरो नाजानायनि जोहै दिनै बर'फ्रा 56 बोसोर हांगामा खालामबोनायनि जाउनाव दिनै बे थासारिसिम सफैदों। नाथाय बे थासारिसिम सफैदोंब्लाबो बर' जातिनि जिथु रैखाथिनि जिथु थाथि, बे रैखाथिनि जिथु बिन्दो, बे बिन्दोखौ बर'फ्रा दिनैसिम मोननो हायाखै। मानो होनना बुङोब्ला बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो भारत संबिजिरनि आन्दोआव थानाय 2 आरो 3 आर्टिकेलनि दोहै जिउ महामहिम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिननिफ्रायनो आलादा बड'लेण्ड मोनाब्ला बर'फ्रा मालाबाबो गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ फोथांना लाखिनो हानाय नङा। बे खोथाखौ मोनदांनानै बड'नि बिफा बड'फाया बर'फोरखौ गोख्रों भाबै हाथियारनि नाजानायनि जोहै गिबियाव बिथाङा अहिंसानि हांगामा खालामदोंमोन। नाथाय अहिंसानि हांगामा खालामनायखौ माखासे आसामनि मेलेमजिबि आरो माखासे एन्टि बड' माहारिफ्रा बर'फोरनि जिथु राव हारिमु सोदोमस्रि आरो डिभाइड आसाम 50-50नि जिथु स्ल'गान आरो बर'फोरनि जे 2 आरो 3 आर्टिकेलाव भारत संबिजिरनि बेन्दोङाव थफ्ला जुखानानै दोननाय जिथु मोन्थाय, बे मोन्थायखौ होनो नागिरबोआखै आरो दिनैसिम होनो नागिराखै। आरो दिनैसिमबो असमिया सुबुंनि जिथु एसामिस सेन्टिमेन्टखौ लानानै खायसे बर' नेताफ्रा गावनि उदैखौल' सिन्था खालामनानै असमिया मानसिजों लोगो जानानै दिनैसिमबो गादि दखल खालामनायनि सिन्था सरसाखौल' साननायखौल' बिथांमोना मावबोबाय थादों। नाथाय बेबादि असमिया सेन्टिमेन्ट लानानै जातिखौ दैदेननो नाजाबोबाय थानाय दैदेनगिरिफ्रा साननायनि गोनांथि दङ। गावनि रांनि थफ्ला दालान आरो गावनि गथ' गथायखौ फरेन कान्ट्रियाव आरो दामिकनि बेसेन गोसा स्कुल कलेजाव फरायहोब्लानो दि नोंथाङा जातिखौ फोजौनो हागोन बेखौ दासान आरो नोंथाङा गावनि थाखायल' राजनितियाव फैनानै नोंथाङा खामानि दामाव, मानोना नोंथांखौ गोबां बर'फ्रा एबा गोबां भटार्सफ्रा भट होनानै नोंथांखौ मोजां खामानि मावथों होननानै नोंथांमोनखौ दैथायहरदों। मानोना राजखान्थि नेताफ्रा मालाबाबो फोरजाफोरनि देरसिन जानो हाया। बिथांमोना फोरजाफोरनि दाहोना रुवाथि बादिसो। मानोना फोरजाफ्रा गणतन्त्र हादरनि भटारफ्रा राजा जायो, राजा रानि जायो आरो बे राजा रानि फोरजा जायखौ जोङो नुनायाव फोरजा होनना बुङो, नाथाय गणतन्त्र हादोराव फोरजा फिसाफ्रा राजा रानि बादि बिथांमोना गोसोब्ला सोरबा नेताखौ खोमायाव खेबनानै फज'नो हायो, गोसोबा सोरबा नेताखौ बिथांमोना खोमायाव हमनानै दैखोनो हायो। मानोना बिथांमोननि जि राइट्स, बे राइट्स भट होनायनि जिथु मोन्थायनि जोहैसो गणतन्त्र हादोराव सोरबा नेता एबा सोरबा दैदेनगिरि, सोरबा मन्त्रि एमएलएखौ एमसिएलएखौ जों सायख'नो हायो। नाथाय जों नुनो मोनो स्पेशलि जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिनि
नेताफ्रा गादि मोननायनि उनाव गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ बावगारलाङो आरो बिथांमोना माबोरै गावनि न'खर गावनि संसारखौ माबोरै रैखाथि खालामनो हायो बेखौल' साननानै बर' सेन्टिमेन्टखौ गारनानै बिथांमोना असमिया सेन्टिमेन्टजों सामिल जानानै गावनि बर'फोरनि जिथु थै गोलोमदै नांनाय जिथु मोन्थाइफोर बे मोन्थाइफोर बावगारनानै असमिया सुबुंजों लोगो नांनानै खामानि मावबाय थानायनि जाउनावनो दिनै बर'फ्रा जा समाव बड'लेण्डखौ मोननांगौमोन बे समसिमावबो बड'लेण्डखौ दिनैसिम बर'फ्रा मोनाखै। आरो बर'फ्रा बेबायदि असमिया सेन्टिमेन्ट लानानै जुदि खामानि मावबाय थायोब्ला मालाबाबो बर'फ्रा दि बड'लेण्ड मोनगोन बेखौ जों माब्लाबा मिजिं लानो हाया। मानोना जेब्लासिम बर' माहारिया बर' सेन्टिमेन्ट लानानै खामानि मावनो हाया अब्लासिम बड'लेण्डखौ जागोन होननानै जों सिमाङावबो साननो हाया। जेरै अरुणाचलफ्रा माबोरै गावनि जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै नागाफ्रा मिज'फ्रा त्रिपुराफ्रा गावसिनि सेन्टिमेन्टखौ लानानै दिनै गाव गावबागाव मोनसेनि हादरखौ सोरजिलांबाय। नाथाय बिथांमोनजोंनो समान समान उदियाचलनिफ्राय लाना दासिम आन्दलन खालामबोबाय थानाय ट्राइबेलफोरनि बयनिख्रुइ बिग ब्रादार जायखौ जों बर'फोरखौनो होननानै मानियो, नाथाय बे बिग ब्रादारफ्रानो दिनै आसाम सरकार भारत सरकारजों मुसुखाफोर बायदि फुथुलाफोर बायदि बाहायजाबोगासिनो दं। जाउनाव बिथांमोना बबेबा बेसादखौ लानाङाब्ला बेखौ लाथोदों, बबेबा बेसादखौ बिनाङाब्लाबो बिफ्लानानै माबोरै गावनि राजनितिक केरियारखौ एस्टाब्लिश खालामनो हायो गायसननो हायो बेखौल' साननानै बिथांमोना खामानि मावबोबाय थादों। नाथाय बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मोजां खामानि मावथों, मोजां भाबै जातिनि इसुनि सायाव खामानि मावथों होननानै बिथांमोनखौ दैदेनहरो। बिथांमोना गादियाव फैनायनि उनाव बिथांमोननि स्ल'गानफ्रा उल्था जाजोबो। जाउनाव माखासे थाखोनि मेलेमजिबि आरो माखासे थाखोनि सरासनस्रा गामि ओनसोल टाउनाव रायजो जानाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि जिथु खोथाफोरखौ सिगांनिखौ बावगारनानै गोदान आरो डायलग होयै होयै खामानि मावनाय राजनितियाव आखाइ होनायखौ जों नुनो मोन्दों। जायखौ बिथांमोना कारापसन मावनाङा होनदों दिनै बिथांमोनानो कारापसनखौ मावफिनदों। दा बेफोरबायदि थासारिजों थांबाय थायोब्ला बर'फोरनि गेजेरावदि मोनसे सोलायनाय बा जौगाखांनाय फैगोन होननानै जों नुनो मोना। खालि जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल बिदा फंबायनि गेजेरावनो जोंनि गेजेराव जुदि नारा नाथा नाजालायबाय थायोब्ला जोंनि गेजेराव जुदि बिटिसिआ मोनसे सिक्स सिडिलिं काउन्सिलब्लाबो दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय लकसभा समस्तियाव दिनै नब कुमार सरनियाया जोंनि बर'नि गोरोन्थि खौसेथि गैयैनि थाखायनो बिथाङा 10 बोसोर गादियाव जबाय आरो 10 बोसोरनि उनावबो आरो नन बड' कमिउनिटिनि मानसियानो जुदि क'क्राझार लकसभा समस्तियाव जबाय थायोब्ला बा जिरायनानै सासन गादिनि एमपिनि मासिखौ लाबाय थायोब्ला दिनै नन बड' कमिउनिटिनि मानसिफ्रा बा असमिया मेलेमजिबिफ्रा माबोरै बर'फोरनि मोन्थाइखौ सेबस'नानै बर'फोरखौ आलाय सिलाय खालामनो हायो आरो बड'लेण्डखौ माबायदि बर'फोरनिफ्राय जानथायाव लाखिनानै बर'फोरखौ मानो हायो बिनि डिभाइड एन्ड रुलनि जिथु फर्मुला बिथांमोना दागा फारलायाव सुनाय बादि उल्थां फाल्थां खालामगासिनो दङ। दा बेखौ नायोब्ला दा सिगांनि भिडिअफ्राव आं बुंबोबाय थादों दा कमतापुराव चिरां क'क्राझारखौ सोनाय आरो आसामनि मोनद' जिल्लाखौ कमतापुराव हरनाय आरो बिटिआरनि मैखोम जायगाफ्रा माबोरै बेफोरनि मेपआव हाबहैना दं। थारैनो बेफोरखौ सोरनि सोलो बुद्धिनि जायो बेफोर जादों। थारैनो जुदि बेफोर जामारोबा मा जागोन बिनि सायाव बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'नि सायाव गोबां मिडियाफ्रा सोंनाय जादोंमोन आरो बिथाङा बुंदों बबेबा मोनसे ओनसोलाव मोनसे रायजो मोनसे काउन्सिल दानो गोनां जायोब्ला सरकारि अथ'रिटिजों सावरायाबासिनो माब्लाबाबो बेफोर ओनसोलखौ दाजाबनो हाया बियो नंखाय होननानै बिथाङा बुंदों। नाथाय राजनितिया ओरैबायदि बेसाद जि खायसे फिसा बिला ओनसोलनि राजनिति नेताफोरनि खोथाफोरखौ मानियाबासिनो गोजौ थाखोनि नेताफ्रा थोंजोङै खामानि मावनानै जेरै काश्मीर आरो लादाखनि जिथु थासारि बे थासारि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि जुदि थासारि जायोब्ला जों खोब गिख्रांथाव। बेनिखायनो बर'फ्रा साग्रिद जानांगोन। दिनै बर'फोरनि लोरबांथिखौ नुनानैनो दिनै बिटिआर सुक्तिखौ जाबादि समाव बिटिआरनि ओनसोलफोरखौ फेहेरनांगौमोन आरो माखासे सीमा ओनसोलाव थानाय नन बड' कमिउनिटिनि गामिफोरखौ एंगार हरनाय खोथाफोर बिटिआर सुक्तियाव
नि जोहै जानो गोनां खामानिफ्रा 6 दाननि गेजेराव जानांगौमोन, नाथाय दिनै बिटिआरनि सिमाबो गैया, बिटिआरनि पेकेजाबो जाबादि समाव मोनफैनांगौमोन बेफोरखौ मोनफैनो हायाखै। बेफोर गासैबो गोजौ थाखोनि नेताफोरनिनो फाव फान्दायनाय होननानै बुंनांगोन। मानोना बर'फोरनि जिथु जौगानाय, बे जौगानायखौ असमिया दैदेनगिरिफ्रा मालाबाबो लुबैया। आरो आथिखालाव जि सरकारनि मासियाव गोजौनि मासियाव जिरायदों, बिथाङा जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय दि मोजां खामानि मावगोन बेखौ 100% फोथायजोबनानै जों लानो हाया। मानोना गोदो गोदायनिफ्रायनो असमिया दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिनि थाखायनो बर' जाथिया दिनै हांगामा खालामनांदों। आरो बिथांमोननि नाख्रेबनायावनो, बिथांमोननि गादबनायावनो दिनै बर'फ्रा, रोजा रोजा बर'फ्रा 56 बोसोर थै गोलोमदै होनानै गावनि मोन्थाइखौ रैखाथि खालामनो नाजाबोदों आरो दाउ अमाफोर बादि बर'फोरखौ गावथारदों, सिथारदों। बेफोरखौ बावलांनानै जों दिनैनि समाव गावखौल' गायसननायनि खोथाखौ सानोब्ला, गावनि गथ' गथायखौल' साख्रियाव सोनायनि खोथाखौ सानोब्ला, थोंजोङै जुदि आलादा बड'लेण्ड आथिखालाव दाबि दावा खालामबाय थानाय सोरबा संगठनफोरखौ आखाइ मोजोमाव लानानै बिथांमोनखौ जाहाथे सेपारेट स्टेट अफ बड'सखौ लाबोनो हाया। आरो नंगौ, आथिखालाव बिटिआर सुक्तिजों फैफानाय माखासे दफाफोरखौ जोङो समाधान खालामना लाग्रोनायनि गोनांथि दङ। नाथाय बे राजनिति भाबै बे बिटिआरनि सुक्तिनि माखासे दफाफोराव थानाय मोन्थाइफोरखौ बा एग्रिमेन्टफोरनि जिथु मावनो गोनां हाबाफारि, बेफोरखौ मावनांगौमोन। नाथाय दिनै बिटिआर सुक्तिया, बिटिआरआ दिनै 3 बोसोर जानो थांगासिनो दं। बे बुब्लियावबो दिनैसिम आसाम सरकारनिफ्राय बा भारत सरकारनिफ्राय बिटिआरनि सुक्तिनि सायाव जाबादि हाबाफारि मावनांगौमोन आरो बिटिसिनि बा बिटिआरनि पेकेजखौ 1.5 करोड़ जि पेकेज, बेफोरो मोनफैनांगौमोन। आरो जाबादि समाव बिटिआरनि सिमाफ्रा बारायनांगौमोन, बेफोर बारायनायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाबो फैफादों। नाथाय बर' कसारि अट'नमासनि जिथु काउन्सिलनि सिमाखौ नायोब्ला दा जों नुनो मोनो, जुदि बिटिआरआव थारैनो सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुर हालामनि खायसे ओनसोलखौ आरो लखिमपुरनि खायसे ओनसोलखौ जुदि साबख'नानै बिटिआरआव लाबोयोब्ला, ओजोंहाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बेसेबां बर' गामि थागोन आरो बेफोर ओनसोलखौ लानानै माबोरै बिनि जिअग्राफिकेल बाउन्डारिखौ लाखिनानै जोङो बे काउन्सिलखौ रैखाथि होनो हागोन, बिनि सुबुं बिजानखौ नायोब्ला जोङो बोरैबा सानोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ, दादि बिश्वनाथखौ दि बिटिआरआव लाबोनो हागोन, बेखौ जाथावा बादिबो नुहुरो। गुबुन फारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला बिटिआर सुक्ति जानायनि आगोलाव बुंदोंमोन, बिटिआर सुक्तिनि जोहै मोनबो आसामनि जिअग्राफिकेल बाउन्डारिखौ सोलाय सोल' खालामनाय जानाय नङा, गहपुर, बिश्वनाथ, सनितपुरखौ सोसननाय जानाय नङा होननानै बिनि भिडिअ फुटेजआ दासिमबो ससियेल मिडियाआव दङ। बेखौ नायब्लानो जों नुनो मोनो। दा बेखौ नायोब्ला जों सानोब्ला बिटिआरनि सिमायादि बारायगोन, बेखौबो जोङो 100% फोथायना लानो हाया। आरो गुबुन फारसेथिं बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिखौ जुदि मजबुत लाखिनांगौ जायोब्ला सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, गगामुख ओनसोलनि माखासे ओनसोलफोरखौ दाजाबफायाब्ला आरो आसामनि खायसे ओनसोलखौ लानानै जुदि सिमा रेखाखौ जिअग्राफिकेल बाउन्डारि हायाबा, मोजाङै जुदि सामिल खालामनानै लाजोबनो हायाब्ला मोनसे मजबुत काउन्सिल जागोन होनाबो जों मिजिं लानो हाया। दा बेखौ नायोब्ला जोंनि गेजेराव जिथु टाग अफ वार, दा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि दैदेनगिरि बिथां मिनेश्वर बसुमतारीखौ जोङो मानिनांगोन। बिथाङा बर'नि थै आरो गोलोमदै गोनां मोनसे स्ट्रागोलजों फैनाय सासे सुबुं। आरो बिथांनि जिथु साननाय, जोंनि बिटिआर ओनसोलनि माखासे नेताफोरनिख्रुइ बर' सेन्टिमेन्टआ बिथाङा बांसिन दं होननानै बुंनांगोन। मानोना बिथाङा जेब्लायबो जेखि जाया हान्जायावनो थायाथों मानो, बेखौ बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों, गावनि सावरायथायनि जोहै बिथाङा बुंबाय थायो, जों बर' जाथिनि राव हारिमु सोदोमस्रिखौ माबोरै रैखाथि खालामनो हायो, बेखौ नोजोर नायनानै जोङो नांगौ समाव ज' जालायनांगोन बा सावरायनांगोन, बे खोथाखौ बिथाङा बुंबोबाय थादों।
नाथाय गोबां दैदेनगिरिखौ जों नुनो मोनो बिथां मिनिस्वर बसुमतारी बादि जिथु साननाय बर'नि सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ खायसे बर' दैदेनगिरिफोरखौ खम होननानै जों बुंनांगोन। स्पेसियेलि बुंनो थांब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनि खायसे नेताफोरनि साननायफ्रा असमिया सेन्टिमेन्टखौ लानासो बिथांमोना बर'फोरखौ सासन खालामनो खायसे ओनसोलनि मन्त्रि एमएलए फोरखौ जोङो थांनाय बायदि नुनो मोनो। दा बेखौ नायोब्ला जों बर'नि जिथु स्टेन्डिं डिमान्ड सेपारेट स्टेट अफ बड'स बेखौदि जोङो असमिया सेन्टिमेन्ट लानानै जुदि खामानि मावबाय थायोब्ला जोंदि बड'लेण्ड मोनहैगोन बेखौबो जों मिजिं लानो हाया। आरो फारसेथिं बर'फोरनि गेजेराव मोनसे डिभाइड एन्ड रुल मोनसे हाबबाय। सोरबा गादियाव फैयोब्लाथाय गावनि गादिनि मासिखौ जुदि बायजानो गिनानै सिलिंखार जाजानो गिनानै सोरनोबा बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड नाङा। गावजों गावनो आथिखालाव बर'फ्रा सोरबा बड'लेण्ड बियोब्ला मिनियो, सोरबा बड'लेण्ड सोदोब रायखाङोब्ला गावजों गाव मिनिलायनाय, गावजों गाव सोंखारिलायनाय, गावजों गाव बुलायलायनाय जिथु थासारि। गणतन्त्र हादोरावनो सोरबाया आफाद दानो थाङोब्ला बबेबा मोनसे आफादा गाग्लोबनाय, बबेबा आफादानि दैदेनगिरिखौ बुनाय बेफोरबादि गणतन्त्र हादोरावनो बर'फोरनि गेजेराव जाबाय थायो। बे खोब लाजिथावना खोथा। जिखि जाया मानसियानो जिखि जाया सुबुङानो गणतन्त्र भाबै आयेन खान्थि बादि बिथांमोना मिथिं दावथिं खालामनानै बबेबा मोनसे अर्गेनाइजेसनखौ दानो हायो। बावहाय सोरहाबा मेगन सानांगौनि खोथा गैया। बिथांमोननि आइडिय'लजि फिल'सफिफ्रा जुदि मोजां नङाब्ला, बिथांमोननि संगठनफ्रा रायजोजों अनसायजायाब्ला अट'मेटिकेलि बियो गाव हारसिङैनो सेथेबलांगोन बा थैलांगोन। दा बेखौ लानानै एसेबां जों गावजों गाव दाङाबाजि जालायनानै गावजों गावनो थैलायनांगौ, गावजों गाव बुलायनांगौनि मिडियायाव बेफ्रावसावनाय खोथा फोसावनांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो। आथिखालाव बर'फोरा जिथु बड'लेण्डनि जिथु सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टआ आथिखालाव खमायलांनो हमबाय आरो बर' दैदेनगिरिफोरनि फारसे बर' रायजोनि जि फोथायनाय बे फोथायनायाबो जोबलांनो हमगासिनो दं। दा बेखौ नायोब्ला आसाम सरकारनि बा बर' दैदेनगिरिफोरनि माखासे असमिया सेन्टिमेन्टजों खामानि मावग्रा सुबुंफ्रानो दिनैनि थासारियावनो नैबे थासारिखौ लाबोदों होननानै बुंनांगोन। मानोना उइदाउट वारेन्ट, उइदाउट एनि इनफरमेसन जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिथां दावराव देखेब नार्जारिखौ आसाम पुलिसा हर गेजेरावनो वाल बारनानै हमनाय जिथु जाथाय, बे जाथाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। आरो गुबुन फारसेथिं क'क्राझारनिफ्राय बिथांखौ बोनखांबाय, क'क्राझारनिफ्राय बिथांखौ एरेस्ट खालामबाय। बिनि उनाव अदालगुरिनिफ्राय बिथां बिक्रम दैमारि, बिथाङा अल बड'लेण्ड थिकादार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि, आरो बाक्सानिफ्राय सिगांनि बिएलटिनि गोख्रों दैदेनगिरि आरो इएम लोगोसे एक्स एमएलए बिथां हितेश बसुमतारीखौ हमबाय। मोनथाम डिस्ट्रिक्टआवबो बासिख्ल'नानै गेदेर नेताफोरखौ हमबाय। दा बिथांमोनखौ मानि थाखाय हमनाय जादों आरो बिथांमोनखौ मा जाहोननायखे हमखो आरो बर'फोरनि गेजेराव जिथु गोजोन गोरोबथा जानाय बुब्लिनि समाव दिनै बर'फोरनि गेजेराव बेबादि हमग्लुंनानै गिग्लुंहोनानै बर'फोरनि जिथु मोन्थाय, बर'फोरनि बिटिआर सुक्ति जि साक्सेस खालामनायनि सम बुब्लियावबो जुदि दावराव दावसि खालामनानै जोंनि जि सिमारेखा जुग्राफिकेल बाउन्डारिखौ फेरनो लागा समावबो बेफोरबायदि जानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो गुबुन फारसेथिं डिलिमिटेसन समस्ति सोलाय सोल' खालामनायनि खोथाखौ लानानै दावराव दावसि जागोन साननानैबो जानांगौ माखासे बर'नि मेलेमजिबि आरो गुन गोनां सुबुंफोरखौ बेफोरबादि हमदों जानो हागौ। नाथाय आयेन बेरेखायै सोरबा सोरनिबा न'खराव हाथियार दोननाय बा हाथियार मोनोब्ला बिथांमोनखौ हमनायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय जेबो इभिडेन्ट भिडिअ फुटेज बा जेबो साखि सोबोद गैयाबासिनो सोरखौबा गाग्लोबनाय, सोरखौबा हमनाया बिटिसि ओनसोलाव सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। जायनि जाउनाव प्रफुल्ल महन्तनि दिनाव अनजालि दैमारि, सुबुद दैमारिखौ जाबादि फाव फान्दायनानै बिथांमोननि केरियारखौ धंस' खालामनो नाजादोंमोन, बे थासारिया आथिखालाव नै बे सरकारनि समावबो फैगासिनो दङ। नाथाय बिथांमोनखौ जों मिथिनायाव बा फोरमायथिनायाव क'क्राझार पुलिस थानानि जिथु मेडाम, बे मेडामा बुंनाय बादिब्ला बिथांमोनखौ हाथियार दोनथुमनाय आरो हाथियार दैग्रा मोनसे अर्गेनाइजेसन उग्रपन्थी जायखौ आन्डारग्राउन्ड होननानै जों बुङो, आन्डारग्राउन्ड दानो नागिरनायनि जिथु लाहार फाहार खालामबाय थादों आरो बे दायावनो बिथांमोनखौ हमनाय जादों होननानै बुंनाय जादों। नाथाय थोंजोङै
सोरनिबा न'खराव हाथियार मोनदोंब्ला जोंहा बुंनांगौ गैया। बेनि भाबै सोरबा हाथियार लाखिनानै माबा मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो नागिरदों बेखौ सरकारा दबथायनायनि मोन्थाय दङ आरो सासन खान्थि हिसाबै। नाथाय सरकारा ओरैबायदि मोनसे सरकारा जायनि सासन बा जाय सरकाराव थायो बे गोसोब्ला मोजां मानसिखौबो गाज्रि खालामनो हायो, सोरबा हाथियार गैयि मानसिखौबो सोरनिबा न'खराव हाथियार दोनहैनानै हमनो हायो, सोरनिबा पलिटिकेल केरियार आरो सोरखौबा माबोरै रायजोनि गेजेराव मोनसे दागो फोनांनो हायो बेखौ लानानै माखासे सरकारानि एजेन्टफ्राबो बेफोरबायदि खामानि मावनो हागौ। बा जों गाव गावनि बर'फोरनि गेजेरावबो गावजों गाव सोरनिबा राजखान्थि गादिखौ सोरबाया खहा जागोन, सोरबाया खहा खालामगोन, सोरबाया फैगोन, बेखौ साननानै बेफोरबायदि गावजों गाव जुदि खालामलायदोंब्ला खिन्थु जोंनि बर'नि गेजेरावनो बिराद गाज्रि थासारि जागोन। नाथाय थारैनो जुदि बिथांमोना आथिखालनि थासारियाव जुदि आन्डारग्राउन्ड दानो थांदोंबा बे खोब दुखुनांथावना खोथा। आथिखालाव हाथियारनि जोहै बर'फ्रा नंगौ, बर'फ्रा BEC-निफ्राय BTC BTR-सिम हाथियारनि जोहैनो बर'फ्रा बे दिनैनि थासारिसिम सफैदों आरो बे हाथियारनि गोहोजोंनो बर'फ्रा दिनैनि बे मान मर्यादाखौ मोननो हादों। नाथाय आथिखालनि जिथु भारतनि जिथु सासन जोन्थोरनि सिस्टेम, बे सिस्टेमजों बबेबा मोनसे आन्डारग्राउन्ड दानानै दि जोंनि जाथिनिखौ एस्टाब्लिश खालामनो हागोन बे जाथावना नङा। आरो गोसोब्ला सरकाराव थानाय मानसिया सोरनिबा न'आव हाथियार दोनहैनानै सोरखौबा भासायनो हायो। बेफोरबायदि थासारिया गोदोनिफ्रायनो बर'फोरनि न'फ्राव जाबोबाय थादों। सोरखौबा बर' सेंग्राखौ हाथियार गैयाबाबो खाखि बा आर्मि ड्रेस गानहोनानै खारनो होनना उनथिं गावथारनानै सोरबा बर' सेंग्राखौ NDF साजायनाय, BLT साजायनाय, एबसुनि दिनावबो बेफोरबायदि थासारिया जादों। दा बेनिखायनो जों स्ट्रागोलजों फैनाय जाथि हिसाबै, माहारि हिसाबै जों खोब सामोलै जोङो हांगामाखौ खालामनांगोन। आरो जोङो नर्थ इस्टार्न रिजनाव बुंनो थाङोब्ला बर'फ्रा खौसे जायोब्ला आसामखौ थोलौ थोफौ खालामनो हानाय जोंनियाव गोहो दङ। नाथाय बर'नि मोनजि आसिया गावजों गाव 50-50 जालायबाय थानायनि जाहोनाव दिनै सरकारफ्रा आरो गुबुन जातिफ्राबो दिनै बबेबा मोनसे मिथिं दावथिङाव बबेबा जायगायाव सोरबाखौबा दाननानै हरनाय, सोरखौबा बुथारनाय, बबेबा फुजा जानो थांनायाव बर'फोरखौ सिखाजों दाननाय, हाथारनाय, बेफोरबायदि थासारिया दासिमबो सोलिबाय दङ। जेरै चिरां डिस्ट्रिक्टआव जाबादि थासारि सोमजिलांबाय, सोरबा बर' हिन्जावखौ दानना हरनाय, थाखाखौ सेनानै लांनाय, हर गेजेराव खेरखिजों सिलाइखौ सोहरना गावथारनाय, बेफोरबायदि बिटिआर सुक्तिनि गेजेरावबो जाबोबाय दं। आरो बियो थारैनो सोर आरो सोर मानो बिदि खालामदों, बियो थारैनो बर'ना नन बड', आरो मानि थाखाय दाय गैयै सुबुंखौ बेफोरबायदि खालामनानै बुथारबोबाय दं। दा बेफोरबायदि पलिटिकेलि मोनसे एरेन्जमेन्टबो जानो हायो खायसे खामानिफ्रा। बेनिखायनो राजनितिगिरिफोरखौबो जों खावलायो जाहाथे बर' दैदेनगिरिफ्रा आथिखालाव गावनि जातिखौ रैखाथि खालामनायनि खोथाखौ साननानै जुदि खामानि मावबाय थायोब्ला खोब गिथावना। बर'नि थासारिया दा खौसे जानानै बर'नि जिथु मोन्थाय बा बर'नि जि बिटिआर सुक्तिखौ जों माबोरै खम समनि गेजेरावनो जों जाफुंहोनो हायो आरो बिटिआरनि माबोरै जों थाबैनो सनितपुर बिश्वनाथ ओनसोलखौ सोनानै बिटिआरनि सिमाखौ बारायनो हायो आरो माबोरै जोङो कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST हिल माबोरै खालामनो हायो, बेफोरखौ लानानैसो आथिखालाव धाम-धुम खामानि मावनायनि जों गोनांथि दङ। खालि जों स्किमनि डेभेलपमेन्टनि खोथाफोरखौ लानानै जोङो गावनि गादिनि खोथाखौल' लानानै खामानि मावबाय थाबा जोंनि बिटिआरजों मोनफानाय माखासे दफाफ्रा खालि बियो आयेनाव जुदि महर मोनाब्ला बियो ओरैनो लाथिख'आव गोजावलांफिनोब्ला खोब दुखुनांथावना जाहैगोन। बेनिखायनो मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव सावरायलायनायनि गेजेरजों जों माबोरै गोजोरै BTC ओनसोलाव बर'फोरनि जिथु थासारि बेखौ जों गोजोर लाखिनायजों लोगोसे गुबुन माहारिखौ जों माबायदि जोंनि आवथायाव लाबोनानै बिथांमोनखौ मोजां रोखोमै जोंनि जौगानायनि खामानि मावफालांनानै बिथांमोनखौबो माबोरै जौगालांहोनो हायो आरो बिथांमोननि जि मिसआन्डारस्टेन्डिं बर' आरो नन बड'नि राजनितिखौ लानानै जि आथिखालाव सोलिबोबाय थादों बे खोथाखौ लानानै जों खामानि मावनायनि गोनांथि दं। मानोना असमिया सुबुंफ्रा ओरैबायदि सोलो गोनां, बिथांमोना मोनफ्रोमबो काउन्सिलाव बे टिवा ओनसोलाव टिवा, सनवाल ओनसोलाव सनवाल, बर'लेण्ड ओनसोलाव बर', बेबादिनो
गासैबो काउन्सिलावनो बिथांमोना जोंनि जनजाति ट्राइबेल सुबुंनि एन्टि संगठन दानानै बिथांमोना संबिजिरारि बेरेखा खामानि मावबाय थादों। थिग बेबायदिनो जोंनि बिटिसि ओनसोलाव मजबुतै गोख्रोंसिनै आथिखालाव बे अबर' संगठना बर'फोरखौ लरग' थरग' खालामनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि जाउनाव नबकुमार सरनिया बिटिडि आर्मि दानानै बर'फोरखौ माबादि सिगिनो नाजादों आरो बर'फोरनि मोनथायखौ सिगिसख' खालामनानै माबोरै बर'फोरनि जायगायाव गावसोरो सासन खालामहैनो हायो बेखौ नोजोर बोनानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। इभेन बड'लेण्ड दाबिजों फैफानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मुंखौनो दिनै लरग' थरग' खालामनानै क'क्राझार इउनिभारसिटि जानांगौ होननानै आदुवानि एंखोरबारियाव संख्रि फोरलानाय बादि खामानि मावनानै बिथांमोना खामानि मावनो नाजाबाय थानाय आरो बर'फोरखौ सुगै थानो होयै जिथु थासारि सोमजिगासिनो दङ। गुबुन फारसेथिं केएलअनि दैदेननायाव कमतापुर जिथु एरेन्जमेन्ट बे एरेन्जआव क'क्राझार चिरां ओनसोलफोरखौ दाजाबफानाय जागोन होननानै हुमखि होबाय थादों आरो बे खोथाफ्रा 22 जानुवारिनि गेजेराव कमतापुर रायजोखौ डिक्लारेसन होनाय बा हाबाफारिफ्रा गासैबो थियारि जाजोब्बाय आरो केएलअनि जिथु स्टेन्डिं डिमान्ड बे स्टेन्डिं डिमान्डखौ लानानै आसामनिफ्राय मोनद' जिल्लाखौ दाजाबनानै माखासे बिटिएडिनि मोननै जिल्लानिफ्राय माखासे ओनसोलफोरखौ धुबुरी ओनसोलनिफ्राय लानानै बेखौ कमतापुरजों सरजाबनायनि हाबाफारिया आथिखालाव सोलिबाय थादों होननानै बुंदों। नाथाय सरकारि बिथिंनिफ्राय जों बे बिथिङाव आथिखालसिम आसामनि सिएम बिथां हेमन्त बिश्व शर्माखौबो बिनि सायाव खोथा बुंनाय जों खोनायाखै। दा बियो जुदि थारैनो जायोब्ला आरो जायाब्लाबो बिथांमोना बे खोथाखौनो आवाज होनानै जोंनि गेजेराव जिथु गिग्लुंनाय लाबोदों आरो बर'फोरनि गेजेराव जिथु गिनाय आरो बर'फोरखौ समखिखांनाय खालामनानै जाहाथे बर'फोरनि जौगानायखौ लोरबां थोरबां खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै जेरै दिनैनि थासारियाव कमतापुर दानायनि हाबाफारियाव बिटिसिनि मैखोम ओनसोलफोरखौ दाजाबफानो बिथांमोना खेबले खेबले जोंनि थाखानाय सीमा रेखाखौ दानख'नानै लांनानै कमतापुर दाजाबहैनो नाजाबाय थानाया नाथाय गोरलैयै लाजानाय खोथा नङा। बे बिथिङाव जोंनि बिटिसिनि चिफ बिथाङा मिडियानि जयै बुंबाय, बेयो सोब बाख्नायथाव खोथा आरो बिथांमोना बिबानगिरि हिसाबै जाहाथे बेफोरखौ होबथानाय आरो बेफोरखौ सुलु लानानै माबोरै जों बिटिसिनि बाउन्डारि सिमाखौ सिगांनि बादिनो लाखिफिननो हायो आरो माबोरै फेहेरनो हायो बेखौ लानानै खामानि मावनांगोन आरो बिनि थाखाय गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा गोख्रों जानांगोन। नङाब्ला दिल्लीनिफ्राय सुक्ति जानायनि उनाव रादाय जानायनि उनाव जोङो गाब्लाबो जोङो बेफोर ओनसोलाव सोजानाय ओनसोलखौ थांखांनायनि उनाव जों मोनफिननाय नङा। जाहाथे बेफोर थासारिया दाजाथों आरो जोंनि गेजेराव बेफोरबादि गोरोन्थि बुजिलायनाया दाजाथों बेखौ नोजोर होनानै साफ्रोमबो जोंनि अर्गेनाइजेसनफोरनि दैदेनगिरिया बेनि सायाव गोख्रों भाबै सिला नोजोर होनानै खामानि मावनायनि गोनांथि दङ आरो बर'फोरनि गेजेराव जिथु डिभाइड एन्ड रुल खान्थिजों गावजों गाव सासन खालामलायबाय थानो नाजानाय बेखौ जों नेवसिनांगोन आरो बर' सेन्टिमेन्ट लानानै जों बर' जातिनि जौगानायनि खोथाखौ लानानै खामानि मावनांगोन। बेजों लोगोसे गुबुन माहारिखौ जों माबोरै जोंनि आखाइ थारखायाव लाबोनानै खामानि मावफाहोनो हायो आरो बिटिसिखौ जों माबोरै गोजोनै सालायलांनो हायो बेखौ खामानि मावनांगोन। दा बेयो मोनसे जों खौसे जानानै खामानि मावनायनि मोनसे गोनां बुब्लि। दा डिलिमिटेसननि थाखायनो जानो हागौ माखासे अर्गेनाइजेसनफोरनि नेताफोरखौ दैदेनगिरिफोरखौ आसाम पुलिस बा आसाम सरकारनि दारै जाहाथे डिलिमिटेसननि समस्ति डिलिमिटेसननि खामानिया मोजां भाबै मावफुंजालाङो बेखौ नोजोर बोनानैबो जानो हागौ मेलेम गोनां गुन गोनां आरो पलिटिकेल भाबै गोख्रों भाबै भइस होनो हानाय सुबुंफोरखौ साफा साफा बेफोरबादिनो कर्ट एरेस्ट बा हाउस एरेस्ट नङाबा थानायाव लाबोनानै जोबनानै दोनफैनानै मिडियाफोरनि गेजेरजों जाहाथे दावराव दावसि खालामनो हाया आरो समस्ति सोलाय सोल' खालामनायनि हाबाया मोजां रोखोमै जाहाथे आसामाव जालाङो बिटिसिआव जालाङो बेफोरखौ साननानैबो जानो हागौ माखासे बर' नेताफोरखौ बेबायदि फाव फान्दायनानै स्रि खुगा मथिनानै थानो थाखायबो गिग्लुंहोनायनि बे मोनसे थासारि जानो हागौ। बेनिखायनो बर' दैदेनगिरिफ्रा गोख्रों भाबै मोजाङै साननानै जुदि जों खामानि मावाब्ला आथिखालनि सरकारा जोंनि बर'फोरनि माखासे ओनसोलफोरखौ सोलाय सोल' खालामनानै बर'फोरनि मोन्थायखौ लरग' थरग' खालामनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं बे समस्ति सोलाय सोल'नि खोथाखौ लानानै क'क्राझारा जुदि जेनेरेल जायोमारोब्ला आरो
बे बिटिसि ओनसोलावनो थानाय अदालगुरि ओनसोलाबो जुदि माबा मोनसे जाहोनाव एसटि जायाब्ला क'क्राझाराबो एसटि जायाबा होमब्ला बर'फ्रा माखौ लानानै दिल्लीनि दरबाराव थांनानै एमपिफ्रा माब्रै सेपारेट स्टेट अफ बड'नि आवाज हैनो हागोन बेखौबो साननायनि गोनांथि दं। गुबुन फारसेथिं मंगलदै समस्तिखौ दानख'नानै अदालगुरि समस्ति खालामनानै आसामनि गामिफोरखौ मजबुत सोफानानै बेखौ माब्रै जेनेरेल सिट खालामनो हायो बेनि जि डिलिमिटेशननि जिथु खैसारि बे खैसारिया आथिखालाव सोलिबाय थादों। थिग बिदिनो एखे फर्मुलाजोंनो जिहेतुके बर' अर्गेनाइजेसननि नेता नबकुमार सर'नियाया ट्राइबेल डमिनेटेड ओनसोलावनो जुदि 10 बोसोर एमपि जानो हायोब्ला अब्ला बे ओनसोलखौ ब्रिटिश आमोलनिफ्राय बर'फ्रा दखल खालामबोबाय थादोंब्लाबो बे ओनसोलखौ थाबैनो रिसेन्टलि बर'फ्रा जिहेतु बड'लेण्डनि आवाज होबाय थादों बे मोननै समस्तिखौ जुदि जेनेरेल खालामना होनो हायोब्ला बर'फ्रा जुगे जुगे बर' एमपि मोननाय नङा बेखौ नोजोर बोनानैबो बेबो बड'लेण्ड रायजो जानायखौ होबथानायनि मोनसे आसाम सरकारनि सोलोबो जानो हागौ, आसाम आरो भारत सरकारनि सोलोबो जानो हागौ। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु हाबाफारि बिथां दिपेन बर'आ आथिखालाव मोननै समस्तिखौ माब्रै एसटि रिजार्भ खालामनो हायो बिनि हाबाफारिनि सायाव एबसुखौ जोङो खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। थारैनो बेखौ एबसुआ गोसो मोदोम होनानै खामानि मावलांबाय थानांगोन। गुबुन फारसेथिं बर'फोरनि गेजेराव गाज्रि थासारि जोनोम जानो हमोब्ला जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादखौ दासिमबो बर' सुबुंफ्रा सेलुट खालामो आरो बिथांमोननि सायाव बर'नि माखासे थांनाय थैनाया दङ। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' जाथिनि मैखोम सिनस्रि हिसाबै मावनांगौ हाबा दङ होननानै जों सानो आरो बे हाबाफोरखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिननिफ्रायनो थामहिनबा बानेश्वर बसुमतारी आरो खनकेश्वर नार्जारी मोना एबसु संगठनखौ आफादखौ दाना होनायनिफ्रायनो दिनै बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय होननानै जों नुदोंमोन। नाथाय खायसे खायसे ओनसोलनि नेताफोरखौ राजखान्थि भाबै बोनजानानै खामानि मावनायनि जाउनाव दिनै खायसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोरखौ सोंखारिनो हमदों। जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम राजखान्थि खैसारिनि गोजानाव थानानै खामानि मावलाङो बेखौ जों आसा खालामो आरो नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै जाहाथे खामानि मावलांनानै बर'नि गांनाय उखैनायखौ समाधान खालामनो हायो, जौगाहोनो हायो बेखौ अरायसम नोजोर बोनानै खामानि मावगोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसेयावनो आथिखालाव बर'फोरनि गेजेराव जिथु थासारि सोमजिदों बे थासारिया जाहाथे बारानिफ्राय बारा दाजालाङा बेखौ राजखान्थि भाबै जोङो राजखान्थि नेताफ्राबो नोजोर बोनानै बिबुंथि होनायनि गोनांथि दं। बेनो गारां हगारनानै जोंनि बर'नि मोन्थाइफोरखौ बुंनायनि बुब्लि आरो जोङो जाथि जौगानायनि बिथिङाव नों इउपिपिएल, नों बिपिएफ, नों कंग्रेस, नों बिजेपि जालायनानै खामानि मावबाय थायाबासिनो जोङो जाहाथे बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै बर'खौ जों माबोरै रैखाथि होनो हायो बेनि खोथाफोरखौ जों बुंलायनांगोन। नङाब्ला जों बर'फोरखौ आसामाव मोनसे गोख्रों जाति हिसाबै फसंना लाखिनायाव जों गोगा जागोन। दा बेखौ नोजोर होनानै जों खैफोद समाव नों दा नागार आं दा नागार जानानै खामानि मावनांगोन। अब्लासो जों बिटिएडि थामहिनबा बिटिआरखौ जों जौगाहोनो हागोन। मिजिंथिबाय गासै दैदेनगिरिफ्रा फैगौ बुब्लिफ्राव खौसेयै जाति जौगानायनि हाबा मावलांगोन होननानै मिजिंथिबाय। फिन जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय आरो नायगिरि जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि गासै फोलेरनि सोद्रोमाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि बे सावरायथायखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। मिजिंथियो बे सावरायथायनि जोहै बर'फोरनि गेजेराव गोबां खोथाखौ मिथिनो हागोन आरो बे सावरायथायखौ जाहाथे साफ्रोमबो बर'फ्रानो मोननो हायो। बेनिखायनो आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरखौ गावनि सानै साथाम साब्रै जि हायो साफ्रोमबो सुबुंखौ बे भिडिअखौ शेयार खालामनानै बर'फोरनि गेजेराव जाहाथे मिसआन्डारस्टेन्डिं जालायनायफ्रा जाहाथे बुजिलायनो हानाय जायो आरो बुजिलायनो हानायाव मदद जाहैयो। बेनि थाखाय बेखौ शेयार खालामगोन होननानै मिजिंथिबाय। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननि अराय हामजाथिखौ हास्थायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।